साउदी आरबआव थाद'नाय गैयै अखा हानानै दैबाना लोमसावनायाव गासै मुलुगानो सोमोनांदों। गोबां बरफ गोग्लैनायनि दानफोरनि उनाव साउदी आरबनि मक्कायाव जानाय दैबानाजों गासै मुलुगानो सोमोनांदों। मुसलमानफोरनि बयनिख्रुइबो देरसिन धोरोमारि थावनि मक्कायाव अखाजों बुंफबदों। मक्कायाव ओरैबायदि खैफोद गोनां अखा हागासिनो दं दि गासै ओनसोलावनो दैबानानि थासारिखौ नुनो मोनदों। न'-बां, गला, लामाफोर गासिबो दैबानायाव गोदोलांदों। दैबानानि दाहारजों बोहैखारलांनाय गारिफोरनि गेजेराव सुबुंफोरनि जिउ खुंनाया जेंना गोनां जादों। थागिबि सुबुंफोरा बेबादि रोजा अखा हानायखौ नुनानै गिखांदों। बयबो मिथिगौ दि साउदी आरबनि मक्का मदिनाया मोनसे जोबोद गोथार धोरोमारि दावबायग्रा थावनि। बोसोरफ्रोमबो मुलुगनि लाख लाख मुसलमानफोरा बे सहरफोराव हज आरो उमरा खालामनो थाङो। लोगोसेनो मुलुगनि गुबुन गुबुन हादरनि गुबुन धोरोमनि दावबायारिफोराबो मक्कायाव दावबायनो थाङो। नाथाय आथिखालाव थाद'नाय गैयै रोजा अखा हानाया गासै साउदी आरबनि आबहावाखौ सोलायहोदों। थाद'नाय गैयै अखा हानायजों साउदी आरबनि गोबां नोगोरफोरा दैबानायाव गोदोलांदों। बेबादि सोलिबाय थानाय थासारिनि सायाव मोनसे सांग्रांथि रादाब फोसावनाय जादों। साउदी आरबनि मक्कानि दैबानाजों बे समाव गासै मुलुगानो सोमोनांदों। गोबां बरफ गोग्लैनाय दानफोरनि उनाव बेबादि रोजा अखा हानाया थारैनो सोमोनांथाव।